खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ बड' हेल्थ टिप्स चेनेलाव आरो फिन खेबसेबाव गोदान भिडिअ'आव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव गारामा सानाय एबा गोरान गुजुनायनि नखरारि राहानि बागै भिडिअ' लानानै फैदों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। फैदो दानिया भिडिअ'खौ जागायदिनि। गारामा सानाय एबा गोरान गुजुनायनि थाखाय बेफोर मोनथाम नखरारि राहाफोरखौ नाजा। बेफोरनि गेजेराव मोनसेया अखानायै मोजां मोनहोगोन। गोरान गुजुनायनि नखरारि मुलि। दिनै जों नोंथांनो मोनथाम ओरैबायदि नखरारि राहा खोन्थागोन जाय सोलायबाय थानाय बोथोराव गारामा सानाय आरो गोरान गुजुनाय बायदि जेंनानिफ्राय रैखा मोननो हागोन। बेफोरनि गेजेराव मोनसे राहाया अखानायै थाब मोजां होनो हागौ। गोजां बोथोराव गुजुनाय, गगा मोननाय बायदि जेंनाजों मोगा-मोगि जानाया जोबोद गोरलै जानानै फैदों। गथ'साफोरनिफ्राय लानानै बैसोगोरासिम बयबो सोलायबोनाय बोथोराव बेफोर जेंनाफोरजों मोगा-मोगि जानो गोनां जायो। रैखा मोननो थाखाय मानसिफ्रा गोबां समावनो एन्टिबाय'टिक मुलिफोरनि साहारा लायो, नाथाय बिसोर माब्लाबा जेबो गोहोम खोख्लैनायखौ नुनो मोना। बेबादि थासारियाव नखरारि राहाया जोबोद हेफाजाब होयो। बुंनो थाङोब्ला जोंनि न'आवनो माखासे मुवाफोर दं जाय गारामा सानाय एबा गोरान गुजुनाय बायदि जेंनाफोरनिफ्राय रैखा होनायाव मदद खालामनो हागौ। बेखौ नोजोर होनानै दिनै जों नोंथांनो मोनथाम ओरैबायदि नखरारि राहाफोरनि सोमोन्दै खोन्थानो थांगासिनो दं जाय सोलायबोनाय बोथोरनि समाव गोदोनानि जेंनानिफ्राय रैखा मोननो हागोन। बेफोरनि गेजेराव मोनसे राहाया अखानायै थाब मोजां होनो हागौ। गिबियावनो दङ बेरेमोदै आरो अन्थाइ संख्रि एबा रक सल्ट। बे नखरारि मुलिखौ मुंदांखा आयुर्वेदिक डक्टर सुभाष गयालआ फोरमायदों। बियो फोथायो दि बे नखरारि राहाखौ आजावनानै अखानायै सासे सुबुङा मोजां मोनगोन। बेनि थाखाय नोंथाङा 1 सामुस बेरेमोदैयाव खावसे सामुस रक सल्ट एबा अन्थाइ संख्रिखौ गलायनांगोन। दानिया गावनि आसिखौ बाहायनानै बे मिलायनायखौ सोलानानै लों। बेनि उनाव नोंथाङा गुदुं दै एबा गुदुं साहा लोंनो हागोन। गोसोआव लाखि दि जुदि नोंथाङा साहा लोङो अब्ला बियो गाइखेर आरो सिनि गैयाजासे जानांगौ। नैथियाव दङ हाइजेंनि रोसि आरो तुलसिनि मुलि। जुदि नोंथांनि गारामाया सायो अब्ला नोंथाङा बे राहाखौ बाहायनो हागोन। बेनि थाखाय 1 सामुस हाइजेंनि रोसि, 1 सामुस तुलसि रोसि आरो 4 सामुस बेरेमोदै गलायनानै पेस्ट बानायना ला। दायो बे पेस्टखौ जा। बेयो नोंथांनि गोदोनाखौ सुग्लायनायाव मदद होगोन। गुबैयै बेयाव थानाय हाइजेंआव एन्टि इनफ्लेमेटरि गुन थायो जाय कफखौ स्रां खालामनायाव मदद खालामो। तुलसियाव होबथानो हानाय गोहोखौ गोख्रों खालामो आरो बेरेमोदैया गारामा सानायनिफ्राय रैखा होयो। थामथियाव दङ तुलसि आरो गलमरिचनि साहा। गोरान गुजुनायनिफ्राय बारग'नो थाखाय बे राहाया जोबोद गोरलै आरो गोहोम गोनां होननानै सानजायो। बेनि थाखाय 1 गिलास दैयाव गां 5 गां 6 तुलसि बिलाइ आरो गलमरिचखौ फुदुंनानै ला। दायो बेखौ सरनानै नांगौ बायदि बेरेमोदै होदेर। बे साहाखौ नेम बादियै लों आरो नोंथाङा गुजुनायनिफ्राय रैखा मोनगोन। बे राहाखौ नोंथाङा फुं, सानजौफु आरो बेलासि सानसेयाव खेबथामै लोंनो हागोन। अब्ला दिनैनि भिडिअ'आ बेखिनियावनो जोबबाय। एसेनोसै, गोजोन्थों।